जोङो बिसेसकै जाय बिथांमोना दा सामथाइबारि प्राइमारि BPFनि दैदेनगिरि बिथांमोन आरो जोंहा सामथाइबारि आलारि क्लाबनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं साबायखर बावबाय। बिथांमोनहा ओरैबायदि मोजां माने खेला खुंबाय आरो बे खेला खुंनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि मोनसे गेलेनाय बिथिङाव बेदि मोनसे दोहौ फैथों, मोनसे जावरिखांनाय फैथों। इयुन जोलै जायफ्रा माने खेला दुला फुटबलखौ मोजां मोनो, जाय बिथांमोनहानाखि भलिबल, क्रिकेट माने गेलेनाय बादायनाय बायदिसिना खारनाय बारनाय बेफोरखौ मोजां मोनो, बिथांमोनखौ दिनै बे मोनसे इनकारेज होनाय बा थुलुंगा होनाय बे मोनसे जादों। खारन जोङो लेखाल' फरायनानै जाया, जोङो लेखाजों लोगोसे गेलेनाय बिथिङावबो जोङो जोंनि फैबाय थानाय इयुन जोलैफोरखौ जोङो जोबोरैनो थुलुंगा होनांगोन। मानो होनना बुङोबा जों मिथिगौ गेलेनायनि गेजेरजों जोंनि देहानि सावस्रियाबो मोजां जायो, गोसोआबो मोजां जायो आरो बेबायदिनो बे गेलेनायनि गेजेरजों गावनि केरियारखौबो बानायनानै लानो हायो आरो थांनानै थानायनि लामाखौबो जों माने बानायनानै लानो हायो। गतिके आरो बेजों माने साख्रि मोननायनिबो स्कपा दङ आथिखालाव, बेखौ जों बयबो मिथिगौ। बेनिखायनो आं खावलायगोन नैबे खेलानि गेजेरजों जोंनि बे गुरुबासा सामथाइबारि ओनसोलाव मोनसे जोलुर बादायलायनाय बा जोलुरनि फारसे, फुटबल गेलेनायनि फारसे बा गुबुन गुबुन बिथिङावबो बिदिनो इयुन जोलै जोंनि सेंग्रा बा सिख्ला बिथांमोनहा जेन' माने मोनसे थुलुंगानाय फैयो, बेखिनिखौ जोङो बे ओनसोलनि माने साफा बिक्ति हिसाबै जोङो बेखौ हास्थायदों आरोखि। गिबियाव नोंथांमोननि बे चेनेलनिसिम खुलुमग्रोनाय थाबाय। नंगौ, दा माने फैयै जोंहा रुंसारि जमुना औवारि आदानि जे गोसोखांथिनि मुङाव मोनसे जोलुर बादायलायनाय मोनसे खेला बेयाव खुंनाय जादों। दा बेखौ गुबैयै खुंदों होनना बुङोबा सामथाइबारि आलारि क्लाब आरो बिथांमोनजों सहजग खालामफादों सामथाइबारि प्राइमारि BPF कमिटिया। दा बियो खोब माने मोजां जादों। आङो गिबियाव बिथांमोनखौ, जाय बिथांमोनहानाखि बे खेलाखौ माने खुंनो थाखाय बिथांमोनहा सानजेनग्रोदोंमोन, बिथांमोननिसिम आङो साबायखर बावबाय। दा गमामायैनो रुंसारि जे जमुना औवारि आदाया सोरमोन बेखौ एसे जोङो माने बयनिबो सिगाङाव जोङो माने फोरमायनाया मोजां बा बिथांनि सोमोन्दै जोङो एसे मिथिनाया मोजां। बिथां आदा जमुना औवारिया ओरैबायदि माने सासे मोजां बेक्तिमोन। बिथाङा थांनानै थानाय समसिम बिथाङा सामथाइबारि गामिनिबो सासे गावबुरामोन आरो लोगोसे बिथाङा सामथाइबारि प्राइमारि BPFनि सासे गोख्रों दैदेनगिरिमोन, बिथांखौ जोङो मिथिगौ। आरो बेजों लोगोसे बिथाङा गोलाव सम बै समाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि बड'लेण्ड सोमावसारनायनि जे बुब्लि, बे समावबो बिथाङा माने सासे बड'लेण्ड मुभमेन्ट भलन्टियार्स फर्सनि सासे गोख्रों सोद्रोमा जानानै बिथाङा आन्दलन खालामनायाव माने बाहागो लाबोफादोंमोन मैखोमैनो। फैयै बिथाङा बिदिनो न'खर संसार जानायलाय बिथाङा समाजनि बायदिसिना खामानियाव जरित जानायनि उनाव बिथाङा मोनसे समाव BPFनि दैदेनगिरि जानो हादोंमोन। दा बिथाङा ओरैबायदि सासे गुन गोनां मानसिमोन आरो बिथाङा सासे खेलाखौ मोजां मोनग्रा आरो बिथाङा सासे माने जादुखर, माने बिथाङा जादुबो खोब देखायनो गोरोंमोन। जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनहा मिथिगौ। बेबायदि गोबां माने गुन दंमोन, गोबां माने बिथाङा माने समाजनि माने जायखिजाया माने बर' हारिनि दल संगठननि हाबा हुखा बा कनफारेन्स मेल मिटिंफ्राव बिथाङा मैखोमै बाहागो लायोमोन आरो। दा गतिके बिथां रुंसारि जमुना औवारि आदानि बे गोसोखांथिनि मुङाव जेबायदि मोनसे फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनाय होदों, बे जोबोरैनो जोंनि बे ओनसोलनि थाखाय मोजां जादों आरो बिथां रुंसारि औवारि आदाखौबो बे मोनसे मान होनाय जादों। दा बेखौ जोङो बुंनो लुबैयो ओनसोलनि हिसाबै। आरो भबिष्यताव जों आसा खालामो जे बिथांनि बे जोलुर बादायलायनाय जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ कन्टिनिउसै लांबाय थागोन ना बिथांमोनहा बे बोसोरसेखौल' खुंनानै दोनगोन, बेखौ जों दा बुंथ'नो हाला। बेयो बिथांमोननि इयुननि मोनसे थांखि जाथों, बेखौ जों आसा खालामो।